जारौमोना मोसानो सोलोंगासिनो दङमोन, बिनिखायनो आं मिउजिक दामबाय थानायनि थाखायनो माने भइस अभार होबाय आरो अफ खालामनानै, माने कपिराइट फैजानो गिबाय आङो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'हा बरायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनैहाय जोङो अरांथिं आलासि जानो थांनो नागिरदों आरोना। अराङावहा माने आंनि बिनानावखौ हाबा हरदों, ओमफ्राय जों बेयावनो थांनो नागिरदों आरो। आंनि आइ बाबा, ओमफ्राय ओजोंनिबो आयं सासे, हासबेन्ड, जों साबा थांगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बेयावनो थांनो थाखाय आं ओंखारनानै रेडि जानानै दङ। ओमफ्राय दाख्लै सानदेआवनो माने खबर हरखादोंमोन, ओमफ्राय दाखालि सानदेआव माने माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय थांनाय जायासै, बेनिखायनो दिनैनि बे सानदेखौ जों लाबाय आरोना। मानो होनोब्ला दिनै सानदेआवहा आंहा हासबेन्डआबो स्कुल डिउटि गैखाया नालाय, बेनिखायनो दिनैहाय जोङो आलासि जानो थांनो नागिरबाय आरोना। ओमफ्राय दायो आं ओंखारखां आरिखां देलायनानै हासबेन्डखौ नेगासिनो दङ आरोना। हासबेन्डआ रौतायाव दसे थांब्रबदों गावनि खामानिनि थाखाय, दा बियो फैगासिनो, दा बेखौनो जोङो नेगासिनो दङ आरोना ओंखारखांनानै। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नैबे आर'नाइया, आङो दख'नाखौ सिम्पोल गानदों नालाय, ओमफ्राय ब्लाउसजों दख'नाजों ओमफ्राय नैबे फालिजों एसे मिलायनाय बायदि मोनबाय आङो, ओमफ्राय बेखौनो लाबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय आं मिलायनाय बायदि मोननानै बे आर'नाइखौनो लाबाय आरोना, बेलेग फास्रा लायासै माने। ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि गरमखा लोगोफोर, ओमफ्राय आं बे फालिखौनो लाबाय आरोना। सिम्पोलनो आलासिसो जानो थांखागोन नालाय, बेलेगावथ' बेरायनो मानो बेफोरबायदि थाङा, जों आलासिसो जाहैगोन नालाय, ओंखायनो सिम्पोल दख'ना गानबाय आरोना आङो। सिम्पोल फालि, सिम्पोल ब्लाउस बिदि गानबाय आरोना। ओमफ्राय आं लोगोफोर बहाबा थांबोला आं मा जायो मिथिगौ ना, दख'नायानो जा बा फालियानो जा, माखौ गानगोन माखौ मागोन, फालिफोरखौबाबो माखौ लागोन माखौ मागोन बेफोरबायदि जायो आरोना। ओमफ्राय फालिबाबो जेनेबा माबायदि लाबा जागोन, इदि लाबा जागोन ना इदि लाबा जागोन बिदि जायो, दख'नाबाबो बिखौ गानगोन ना बिखौ गानगोन बेबायदि जायो आरोना। ओमफ्राय आं नैबे आर'नाइखौनो लाबाय आरोना। दायो लाखां आरिखां हासबेन्डखौ नेगासिनो दङ। ओमफ्राय दायो हासबेन्डआबो सफैबाय, सफैखांनानै आङो बेग लाखां आरिखां ओंखारखांनानै बाहेरायाव ओंखारलांनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओजोंहाय थांनानै आं मा मा देखायनो हायो, आं भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननोबो एसे देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो सफैबाय आरोना बिनानाव लाहानावहा। ओमफ्राय गारिखौ जोङो साइडआव लाखिना दोनबाय सायहायाव सान्दुङा। ओमफ्राय जोङो सफैखांनासो ओरैबायदि सान्दुं जाबाय, आयु फुङाव बारा सान्दुं गैयामोन आरोना, एसे थान्दासोमोन। ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं गोसा जाबाय, गरम जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दायो बिसानि किटचेन रुमाव फैबाय आरोना। ओमफ्राय आङो थांनाय बिनानावखौ 2022
21आवनो हरदोंमोन खोमा जों आं बे टाइमावनो बिसानाव फैदोंमोन आरोना आलासि जानो ओमफ्राय गोबाव मानि जाबायमोन आरोना ओमफ्राय दिनैसो फैदों आरोना गोबाव मानि जाखांनाय हाबा साबा जाखांलायलांबाय बिनि उनावसो दिनैसो फैदों आरोना ओमफ्राय नै बिसोरनियाव थास' आथिं थास' बिबार बेफोरबायदि जेबो मोना आरोना बेनिखायनो न'निफ्राय आइयाबो खाना लाबोदों आरोना ओमफ्राय बिथिं नै अरदाबाव बनजोंबो संगासिनो दङ आरोना ओंखाम मैगं बिदिनो बायदिसिनाफोरखौ अरदाबाव संबाय ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि गरम नालाय आं ओमफ्राय थान्दा एसे लोंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माखासे जोंदो फैनाय आलासि आइ बाबा आयं मोना ओमफ्राय बै साइडथिं बारिथिं माने सायहा आरोना दंफां सिङावहा बिथिंनो डाइनिं साइनिं लाना थांबाय सियार लाना थांबाय ओमफ्राय बिथिंनो जदों आरोना जिरायना दङ बिसोरो ओमफ्राय आं दायो गेसावहा बोरमा बेदरखौ एवनो नागिरबाय आरोना माने अरदाबावहा बिदिनो बायदिसिना ओंखाम मैगं हांसो बेदर दाउ बेदर बायदिसिना अमा बेदर बेफोरखौ बिसोर संगासिनो दं आरोना बनजों ओमफ्राय आङो जों फैफिननांगौ नालाय न'आवहा बेनिखायनो आङो गेसावहा बोरमा बेदरखौ संनो बुंनायखाय ओमफ्राय आं संबाय आरोना गोथाव जाया संबाय ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय आंना माथोआ बोरैबा थरसे बिदि जाबाय थादों आरोना दाख्लैयो अखा हानायाव अखा माहाय सिजानायानो गगा मोननाय गुजुनाय बिदि जानायनिफ्रायनो ओमफ्राय माथोआ बोरैबा थरसे जाबाय थादों आरोना भइस अभार होनायावहा ओमफ्राय आं मानो थाखाय भइस अभार होयो होमबा माने आं बिदि बारा इसेबां रायलायबाय थानायनि एक्सपिरियेन्स गैया नालाय बेनिखायनो आं ओमफ्राय रायलायनायालाय ओमफ्राय आं बारा माने बोरैबा जाला माला जानाय बायदि मोनो आरोना बेनिखायनो ओमफ्राय उनावसो आङो भइस अभारखौ होना होयो आरोना लोगोफोर बिराद गरमहाय आयौ बिदिनो आयौ सान्दुङा ओरैबायदि गरम जाखादोंमोन लोगोफोर ओमफ्राय बे रुमावहा बायमोन बाजै जानाय बिसानि दं आरोना ओमफ्राय बिसोरो माने भिडिअ'आव ओंखाराखै आरोना बेनिखायनो आंबो लायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना बोरमा बेदरा एसे मोनहां जाबाय आरोना लोगोफोर जानला मोनलासो सङोहाय आंहा लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो बेलासिनि बिदिनो 4टा 5टा बिदि मोनहां जालायलायबायमोन आरोना ओमफ्राय जोङो फैफिननो थाखाय जोङो बिदाय लाबायमोन आरोना ओमफ्राय बै सासे बाबा आंनि बिहाव बाबायाबो बेनो ओमफ्राय बियो दख'ना गोथां गाननाया आंनि आइ बिखुनजो आरोना ओमफ्राय बै सासे दख'ना गोमो गाननाया बियो आंनि आइ आरोना दैमागुरिनि आइआ ओमफ्राय बै सासे आयं आरोना ओमफ्राय आइनि बिब' ओमफ्राय जों गासैबो फैफिननो थाखाय बिदाय लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे गथ'आ आलासिसो आरोना बायलाहानि बिबोनांनि फिसाला आरोना ओमफ्राय बे गथ'आ बिराद गाजा जादों बिदिनो माने सिगाङावहा गारियावहा सिगां जनो होननानै जबाय ओमफ्राय जनो जनायाव ओमफ्राय आंबो हाबबाय आरोना सिगाङावहा ओमफ्राय आङो बियो आखाइखौ होना लाबाय थाबाय नालाय खोरखि खाथियाव ओमफ्राय आं दरजाखौ फांना होबाय ओमफ्राय आखाइया खोरखियावहा खेबथाबबाय आरोना गथ'आ जि गाबखाबायलै आयु अनथावथाव उनावसो ओमफ्राय आं बोरैबा मोनबाय थाबाय आरोना ओमफ्राय सिगाङाव मालाय गथ'आ जनो होननानै जबाय ओमफ्राय आंहा आरो नाया हसियानो आखाइखौ खोरखियाव लाबाय थाबाय नालाय नाया हसियानो ओमफ्राय फांना होनानै आखाइया खेबथाबबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि गाबसोबाय गथ'आ लोगोफोर